हेलौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नैबे भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननि गेजेराव फैनो गोनां 2023 मायथाइनि एबा हेपि निउ इयारनि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। बिदिब्ला लोगोफोर नैबे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों हेपि निउ इयार। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ 2023। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे भिडिअखौ फुलै नायाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों एबा कास्टिंफोरानो जादों रबि नार्जारि, मानाब लाभलि, थाबा थमास, इशा नार्जारि, अनितायां कामदक, मिनाति नार्जारि। लोगोफोर बिथांमोना नैबे मिउजिक भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों माइकेल बसुमतारी आरो इशा नार्जारि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि डाइरेक्टरानो जादों भास्कर ज्योति दली। लोगोफोर नोंथांमोना नैबे मिउजिक भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि रबि नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर आं बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेस्क्रिप्शनावबो थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। लोगोफोर नोंथांमोननो बयनिख्रुइबो सिगांसिन आं गोदान बोसोर हेपि निउ इयार 2023 मायथाइनि बयनिख्रुइबो सिगांसिन अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो।